हांमा दाहो आन्दायदोंमोन सानसे समाव जानांदोंमोन जिउ खहा सुबुंनि लेंग्रा आरो खाना खुजा राव थुनलाइनि हांखो नागिरनानै मुगानि थिननायाव नाथाय सौफैफिनबाय दिनै थि थुनलाइनि सोरां लामाजों सोरजिबाय जखायसे बिथानि खुंबाय राव हारिमु आरो सोदोमस्रिखौ जौखांहोनो रावखौ आरो हारिखौ बेखेवसारहोनो बे मुलुग दरखङाव देरदेखोन देरै सिख्ला देरबाय सनाथि बैसोआव बाबेनलांबाय गोराथि बैसोआव आगान सुरबाय लाजिनो रोंबाय मान इसोरखौ सिनायबाय हांमा दाहो बिखौ दुखु दाहो मेंनाय मोनोब्ला लाजि फोनाङोब्ला थुनलाइया गोदोलांगोन जुग जुग जुगानि जुगे जुगे थांना थानांगोन जोलै आरो जोलैनि उनाव फोलेर आरो फोलेरनि उनाव मुगाया थांगोन मुगाया फैफिनगोन जेरावबो जेरैबो देरहाथारगोन आबुं उदांस्रि मोनगोन सुबुंनि जावरिखांनायजों समाव जों रंजाफानांगोन खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि